गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ रायजोआव गले गले बांग्रि मावखांदों। आसामनि सनितपुर जिल्लायाव 3.6 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावदों। दिनै 11 जुन खालि फुंनि 11:35 रिंगा समाव आसामनि सनितपुर जिल्लायाव 3.6 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रिं मावदों आरो बे बांग्रिंआ 5 किल'मिटार गोथौनिफ्राय मावखांबोदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोसावनानै होदों। लाख लाख बर' फिसाफोर आरो मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि सिमां आलादा बडलेण्डआ मोगथां महर मोनाखै। मोगथां महर होनो गोदान बिग्रायारि आफादनि जोनोम। बिग्रायारि हानजा बर' लिबारेशन आर्मिया इं 1923 मायथाइनि थांनाय 1 फेब्रुवारियाव दाफुंजादों। बर' हारिनि आलादा रायजो बडलेण्ड नांगौनि दाबिजों गोदानै बिग्रायारि हानजा बर' लिबारेशन आर्मिया इं 1923 मायथाइनि थांनाय 1 फेब्रुवारियाव दाफुंनानै गावसिनि आफादनि सोमोन्दै आसाम सरकार आरो मिरु सरकारनिसिम फोसावहरदों। बे आफाद दाफुंनायनि गुबै थांखिखौ आलादा बर' हादर सोरजिनाय होननानै गोदानै दाफुंनाय आफादा गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोरमायहरदों। दिनै बिटिआरनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय IRDDAI फरायसालियाव बिटिआर सरकारनिफ्राय 50 लाख रांनि क्लासरुम, कनफारेन्स हल आरो हस्टेल लुफुंनानै होनाय जाबाय। तामुलपुर महकुमानि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोङाव थानाय निजरगावआव थानाय स्कुल अफ एप्लाइड साइन्सआव बिटिआर सरकारा क्लासरुम, कनफारेन्स हल आरो हस्टेल लुफुंनानै होनायखौ दिनै बेखेवना होयो। बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथांमोना। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायहरदों दि देहायारि नोरजिया सुबुंफोरनि थाखाय माखासे बिथांखि लानाय जादों होननानै फोरमायदों। बिनि अनगायैबो लाइमोन फरायसा फरायसुलिफ्रा अबथिरायै गावनि जिउखौ फोजोबना लानायनि सायाव बिटिआर सरकारा गोख्रों खामानि मावनायनि सायाव मैयानिफ्राय बिथांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो। बिनि अनगायैबो स्कुल अफ एप्लाइड साइन्सआव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा बेबनाव थाजासिम बोसोराव 1 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिनानै होयो। बिटिआरआव सिखाव खावनाय जाथाया बांगासिनो दङ। अदालगुरि नोगोराव जुब जुब अखा फैनायजों लोगोसे सिखावआ सुबिदा लानानै 30 लाख रांनिबो बारा सना खावनानै लाङो MKJ जुवेलार दखाननिफ्राय। बे दखाननि बिगोमा सन्जय सरकारा जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरना गोख्रों साजा होनो थाखाय अदालगुरि पुलिस बिफानखौ खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आर'ज मावफारिया मावबादा खुंफुंदों। गबसा सुबा आलारि हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै गोथार बाथौ थानसालियाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै आर'जनि मावफारिया मावबादा लानाय जायो। बे मावफारिया मावबादायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गरेस्वर समष्टिनि MCLA आरो बिटिआरनि मार्केटिं बर्डनि चेयारमेन मानगोनां पबित्र बर' बिथाङा। बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै लाइमोनफोरखौ लानानै धोरोमनि सायाव गुवारै बिबुंथि होलाङो आरो लोगोसे समाजनि जेंनाफोरखौ लानानैबो बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। आसामनि गवालपारायाव 3 जिहादि हमदों। गवालपारा पुलिस आरो नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA नि सिग्रोमनायाव गवालपारानिफ्राय 3 जिहादि हमनो हादों। बे हमजानाय जिहादिफोरखौ गबिन्दपुरनि थागिबि आब्दुल सुहान, माटियानि थागिबि जालालुद्दिन आरो तिनकुनियानि थागिबि आब्दुल सुहान होननानै सिनायथिनो हादों। मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे 3 जिहादिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय जामिन मोननायनि माखासे साननि उनाव फिन खेब NIA आ हमदों। फिन आरोबाव रेलनि जाब्रबथाय। भारतनि रेलआ रैखाथि गैला नामा? गेदेर सोंलु सिखारदों। मिदनापुरनिफ्राय हावड़ा खारग्रा गंसे लकेल ट्रेननि साखाया सोनाब बेंगलनि काराकपुराव ट्रेकनिफ्राय गोग्लैदों। जाथायाव गोबां सुबुंफोरनि जोखोम जानायनि खौरां मोन्दों। चिरां जिल्लानि चिरां रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा सिफायना न' लुना थानायफोरखौ आसाम सरकारनि हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा दिनै नायगिदिंफैगोन होनना खौरां मोन्दों। आसामनि बेडमिन्टन गेलेगिरि अस्मिता चलिहाया मालदिभ्सआव खुंफुंजानाय इन्टारनेशनेल बेडमिन्टन टुर्नामेन्टआव देरहासारनो हादों। थांनाय 5 जुननिफ्राय 10 जुनसिम मालदिभ्सआव थानाय माले स्पर्ट्स कमप्लेक्सआव बेडमिन्टन एसिया आरो बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशननि गनायथि होनायाव खुंफुंजानाय मालदिभ्स इन्टारनेशनेल चेलेन्ज बेडमिन्टन टुर्नामेन्टआव आसामनि बेडमिन्टन गेलेगिरि अस्मिता चलिहाया देरहासारनो हादों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया मुलुगनां थाखोनि बादायलायनायाव देरहासारनो हानानै भारत नाङैनो गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय लाइमोन बेडमिन्टन गेलेगिरि अस्मिता चलिहाखौ बाख्नायनायजों लोगोसे गाहाम हामलायथि बावहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौ दाफुंबाय। क'क्राझार सहरनि साखाथि बागानसिलाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावखुलियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय 13थि बोसोरारि जथुम्मानि जर'खा सावरायमेलाव
क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायना गोदान मावफुं आफादखौ दाफुंबाय। गोदानै दाफुंजानाय मावफुं आफादनि आफादगिरि महरै सोमदोन औवारी आरो गाहाय नेहाथारि महरै अनिरुद्र ब्रह्म लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि सा 3 बिबानगिरिफोरनो बिबान होनाय जाबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।